फुंबिलिनि गोजोननाय बावहरनायखौ नोंथांमोन साफ्रोमनिसिमबो बावहरग्रोनाय थाबाय ओमफ्राय बजबना लाबाय आरो दायो दासिमनि खौरांफ्रा बेनो जाहैबाय एम रनजित बसुमतारी सारा रायजानायखौ नोंथांमोना ससियेल मिडियायावहाय नुखाबाय जानांगौ ओमफ्राय बेखौनो आंबो माने बोखांफिननो थाखाय ब्लग भिडिअ लाबोनाय जादों नोंथांमोना बे भिडिअखौ नायलांदो ओमफ्रायो फेरेंगा सारनि रायजानायखौ ओरैबायदि मेन्टेलि टर्चार जानाय बायदि मोनदों जानांगौ गावदे माने बोरै बोरै खोथा बुङो फेरेंगा सारा खुनु मिनिंलेस खोथा बुंनायनि थाखायनो बिथाङा रायजाबाय थायो माने बाल्थिंनि खांख्राइनो माबा नाथुरनो ओमफ्रायो बुरभक थुरभक होननानै बुङो सासे गेदेर मानसिफोरखौनो माने राजनितिकआव फैबायब्ला राजनितिकआवहाय ओंखारबायब्ला माने बाथ्राफोरखौहाय एसे मोजां खोथा बुंलायनानैहाय राजनितिकनि बाथ्राफोरखौ माने दान्थे बिदान्थे खालामनायाथ' खालामलायखायो नाथाय माने बेफोरबायदि बुरभक होननाय खोथाफ्राथ' बेयो मोनसे मिनिंलेस बाथ्रासो बेनिखायनो मोजां बाथ्रा बुंनानै राजनितिकखौ गेलेनांगौ राजनितिकआव बेफोरबायदि माने माखासे दान्थे बिदान्थे खोथा बुंनाया जाखायो अब्लाबो माने बुरभकनि बाथ्राखौ माने खुगायावहाय लाबोनो नाङा आरो सार बेनिखायनो नैबे गुसुं भिडिअखौ नोंथांमोननिसिम लाबोनाय जाबाय हामबायसै थेंक इउ बे भिडिअखौ जोबजासे I am strongly condemn फेरेंगा नोंनि सालाया एथ' बिदि जानो नाङा हाग्रामा महिलारिखौ दिनै स्टुपिड होननो हानाय सोर नोंलाय फेरेंगा हाग्रामा महिलारि लाबोनाय बिटिसिआव नोंथाङा सासनाव दङ नोंथांनि पदखौ सामलाय दिनै बिथांमोनहा मिटिं खालामो आइजोफोरखौ सिगियो सेल्फ हेल्प ग्रुपनि फैसा मोननाय नङा अरुणोदयनि आसनि मोननाय नङा फेरेंगायाथ' मा होना फेरेंगाया जे एखेबारे गावनि सालाया बेगें गैया होननानै जेरै मोनो एरै फिदिंनो हायो बा फिदिङो बे जे नंखाय खोथाखौनो सानफ्रामबो बुङो बे दिनै स्पस्ट' खाम्फा बरगयारिया स्पस्ट' भाबै बुंदों जे संग्राम खालामनानै बिएलटिनि केडार जानानै बिथाङा आन्दलन खालामबोनाय मानसि हाग्रामाजों एखे आन्दलन खालामबोनाय मानसि बिटिसि सोरजिग्रा मानसि आरो बिपिएफ राजखान्थि दोलोंनि फसंगिरि बोरै बियो मानि थाखाय मा खारननि थाखाय माने इउपिपिएलआव थांनो मा खैसाराव खोख्लैनानै खाम्फा बरगयारिखौ इउपिपिएलआव थांगोन होननानै रनजितआ फेरेंगाया मानो बुंबाय थादों खाम्फायाथ' स्पस्ट' बुंखाबाय खाम्फा बरगयारि बिथाङा स्पस्ट' बुंखाबाय थाङा होननानै अब्लाबो बे बुंदों बेनो खुनु धरनि बिस्रा मोजां साननाय गैया गाज्रि पलिसि बाहायनानै जोंनि गेजेराव बिभाजन लाबोनो नागिरदों मानसिफोरनि गोसोआव मोनसे उसुथायनो नागिरदों नाथाय फेरेंगा बिथांनि रावखौ बुजियै रावबो गैला आरो हाग्रामा महिलारि मार्साप जानो इउपिपिएलआव बेखौ मा फर्मुला दं फेरेंगाया बुंग्रोथोंसै बिनि उनाव जों जबाबखौ होगोन नाथाय फेरेंगाया जे दाख्लैसो हाग्रामा महिलारि बिथांखौ मूर्ख स्टुपिड बुंबाय आं कन्डेम खालामो आइ एम स्ट्रंलि कन्डेम फेरेंगा नोंनि सालाया एथ' बिदि जानो नाङा जे दिनै हाग्रामा महिलारि बिथांखौ पाब्लिकनि गेजेराव पाब्लिकआ मोजां मोनो बेखौ सासे लिडार बियो लिडार हिसाबै जों मानिनांगोन नोंखौबो जों लिडार मानियो एनजिपिनि केडार होननानै जों सनमान होदोंमोन नोंथाङा जे माने नाङा फाङा सालायखौ फिदिंनानै जाहा थाहा जेब्लायबो गाज्रि खोथा बुंगासिनो दङ बिनि थाखाय सांग्रां जा माइन्ड इउर लेंगुवेज आं बुंदों जे हाग्रामा महिलारिखौ दिनै स्टुपिड होननो हानाय सोर नोंलाय फेरेंगा बेखौ मूर्ख होननो हानाय सोर नोंलाय दिनै हाग्रामा महिलारि लाबोनाय बिटिसिआव नोंथाङा सासनाव दङ नोंथाङा इएमआव दङ नोंथांनि पदखौ सामलाय रायजो राजाखौ बिभाजन दालाबो दिनै बिथांमोनहा मिटिं खालामो आइजोफोरखौ सिगियो सेल्फ हेल्प ग्रुपनि फैसा मोननाय नङा अरुणोदयनि आसनि मोननाय नङा सिगिनानै बिथांमोना लाबोयो दिनै बिभाजन खालामदों आइजोफोरनि गेजेराव गुलाय गुजाय सेल्फ हेल्प ग्रुपखौथ' जोंनो बांसिन दादों जोंनि समावनो दादों जों बे समावखौनो सोर मबे दोलोनि जों नायाखै गामियाव जेसेबां दङ आइजोफ्रा सेल्फ हेल्प ग्रुप दानो हायो दाहोदों अरुणोदयाथ' एमएलएनि दारै फैनाय जिनिस बेखौ दिनै भाग खालामनानै सोरबा दोलोनि मानसिया बिपिएफनिबा मोना
UPPLनि मिटिङाव फैबासो मोनो होननानै दिनै मानो आइजोफोरनि गेजेराव बिभाजन लाबोदों बिनिफ्राय माने रोखा जानानै थानाया मोजां बिभाजन दालाबो राजनिथि गेलेनायाव जोंहा बुंनांगौ बाथ्रा गैया खिन्थु मानसिनि गेजेराव नंखाय नङै खोथाखौ लानानै बिभाजन लाबोनाया बे थिग नङा नंखाय खोथा बुंनानै दिनै बिथांमोनहा सरकारनि आसनि रानगोन होननानै लिंहरो नाथाय पार्टिनि मिटिं खालामो आंथ' गोमोयो जे पार्टिनि मिटिङाव बोरै सेक राननो हायो सरकारनि सेकआ बोरैहाय UPPL पार्टियासो बोरै राननो मोनो सरकारनिफ्राय इसु जानाय सेकआ सोरबा सेक्रेटारिनि दारै जायो आजिखालिथ' डाइरेक्ट माबायावसो थाङो एकाउन्टआवसो थाङो मानो बेबायदि नंखाय फाखाय थगायबाय थादों जोंनि जाम्बा जाम्बि आजोलि बिसेसकै आइजोफोरखौलाय जन एखेबारे सादा सिदा आइजोफोरखौ थगायबाय थानायनिफ्राय गोजानाव थानायखौ आं लुबैयो आं खावलायगोन UPPLखौ बेथ' एकदम 100% दिनै जि अबस्था गामि जोंथ' गामियाव थांखायो गुबुन खामानि थाखाय थाङो जोङो आरो जों पार्टि हिसाबै गिदिङाबालानो एखमबा आलासि जानाय सुरुबै थाङो बे गामि ओनसोलफ्राव जेरैबायदि नुदों UPPLआ दा गामियाव हाबनो हानायनि माने अबस्थायाव गैया।